बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 टाका दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp Facebook भाइरेल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो सानु खेमफ्राया मा बुंदों नोंथांमोनाथ' मिथिलांखाबायना ससे इन्ट्र भिडिअआव सानु खेमफ्राया बुंदों आरोखि ना बै जे भाइरेल जानाय बे भाइरेल जानाय भिडिअआ माने सिगांनि फुरानासोमोन होननानै बुंदों आरोखि ना दा बियो मानि थाखाय भाइरेल जादों होननानै बुंबा बियो गासिबखौबो बुंजोबदों आरोखि दै सानु खेमफ्राया लोगोफोर माने बियो सिगांनि जाखानाय घटना आरोखि ना थांखांनाय घटनासो बेखौ बुंदों बियो माने गावनि फिसाय आरो बै रिन्जयनि हौवानि न'खरनि मानसिजोंहाय आरोखि ना रायलायनानै बे बुस्थुआ गासिबो सलुसन जाजोबखानायखा बे फट'खौनो सोरबा सासे मानसिया आरोखि ना 50,000 सानु खेमफ्राइनाव फैसा बिदों बा दाबिदों होनना बुंदों आरोखि ना बे बिनायखौ मोनैनि थाखाय बियो भाइरेल खालामदों होननानै बुंदों आरोखि दा गोसो जायोबा केस होनानै जेल जाहोनो हायो होननायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोन्दों लोगोफोरना जेखि जाया नंगौ नङा बेखौ बिजिरलायनानैसो ससियेल मिडियायाव माबा खालामनांगौ आरोखि ना बिदि गोदाव सोराव भाइरेल खालामनायाबो थिग नङा आंनि थाखायब्ला बेबायदि खालामलायनो नाङा आरोखि ना दा आंखौसो खावलायगोन आरोखि नङा गारा फट'खौ माने थांखानाय माबाफोरखौहाय आरोखि ना बुरखांलायनानै न'खराव दावराव दावसि खालामलायनो नाङा आरोखि ना दा आं बेखौनो खावलायो आरोखि नै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दा जेखि जाया आङो बेनि बुंनायखौ होलांनि लोगोफोर सानु खेमफ्राया गावनि भाइरेल भिडिअनि सायाव मा बुंदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो बुजिदो आरोखि ना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय दे आं देखायलांनि भाइराल जादों होननानै खेमफ्राया मा रिप्लाय होगोन बिनि सायाव होननानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 टाका दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp Facebook भाइरेल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय डिटेल मिन्थिजोबखाबाय बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायना दोनदों आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल लोंनाय जानायाव भुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हासबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइखानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो नोंथांमोननाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो माबा मोनगोनबा बोर मोनगोन नालाय मालायखौ भाइरेल खालामबा बोर मोनोबालाय माथो आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ नङा होमबा लोगोफोर जायहा जिखौ होनानै गोजोननाय दं आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ दे हो नोंसिनि चेनेलाबो देरथों आरो जिब्रे जोबनांगौ बे भिडिअआ बयनियावबो मिलियन फैनांगौ 1 मिलियनाव $6 फैदो दानिया 2 मिलियनसो फैबाला मोजांसिन जासिनगोन होननानै सानो आरोना आङो सैथो नंगौबा नंगौ नङाबा नङा रन्जयजों आंजों थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंहा माबा मोनसे घटना जालांबाय बेयाव जोंनि माखासे लोगोफोराबा आं जुदि माखासे खोथाफोरखौ बेखेवनो गोनांबा माखासे मानसियाबो गब्रनोबो हानाय आरो माखासे पलिटिक्सनि मानसिबो नांनानै दङ दिनै मैया आङो एसे कन्ट्रभार्सि माबा जानाय जादोंमोन आरोना माने आंखौहाय पार्टिनि मानसि साननानैहाय माखासे मानसिफोरा बहुत आंखौहाय टारगेट खालामग्रा मानसिफोर दङ आरो टारगेट खालामनानै बेफोरबायदि घटनाखौहाय आंखौ दिनै खालामदों बे जोबोद सिं भाइरेल जाखानायमोन आरोना मिसाखौलाय मा बुंनो भाइरेल जाखानाय सिं आरो जोंनि न'खरनि माखासे मानसिफोराबो मिन्थिजोबखायो आंनि माखासे आङो एखुमालाबायग्रा मानसि नङा दे आङो सिखाव खावनानै जानाय माबायाव गैया आं नंगौबा नंगौ नङाबा नङा बेखौ बुंनो होननानै बे बाथ्राखौ बुंनो होननानै आं बे भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोना मा सानो आंखौ जेसां गाज्रि होननो गोसो गाज्रि होन नोंथांमोना आंखौ गाज्रि बुंनानै जुदि गोजोननाय दंब्ला बेयावबो आंहा गोजोननाय दं नोंसा जुदि गाज्रि लिरनानै गोजोननाय दंबा बेयावनो आंनाबो गोजोननाय दङ
मानो होनोब्ला नोंसोर गाज्रि कमेन्ट लिरबाबो आं मोनजायो गाज्रि कमेन्ट लिराबाबो आं मोनजायो नोंसोर आंखौ भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौखौहा नोंसोरो भाइरेल खालामनानै आं जुदि जिराय जिराय मोनजायोमोनब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौनि गोनांथि गैयामोन होननानै आं साननानै लायो आरोना जुदि नोंथांमोना भाइरेल खालामबाबो आं मोनजाखायो मावनानै जाखानांगौखा आरो नोंथांमोना भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौ होनांखा रन्जयनि फैसाजों आंखौ माहाजोन जादों माबा जादों होननानै कमेन्ट लिरग्राफोर मिन्थिबाय नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा माखासे मानसिफोरनि फाननानै जाग्राफोरनि जुदि नाम्बारखौ इयावहाय लिस्टाव होजोबनांगौबाना बिसोर माखासे मानसिफोरनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअआहाय लिक जानो मोन्दों नोंसोरखौ होनांगौब्लाना आं मिन्थिखादों सोर लिक खालामग्रा बे भिडिअखौहाय बेखौबो आं मिन्थिखादों बे मानसिखौहाय आंबो रागा जोङोब्ला माखासे मानसिफोरनि भिडिअ आंनावबो दंखाजोबो गोसो जायोबा आंबो भाइरेल खालामनो हायो मिन्थिबाय आंखौ भाइरेल खालामनायखौ आं गियाबो मानो होनोब्ला जों खुनु फैसानि लेनदेनजों बेफोरबायदि देहानि सोमोन्दोखौ लाखियाखै बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफोरा आरोना आरो बाखि रायजो राजाफोरा मा सानो मा बुंनो सानो आंहा जेबो अरजाया मानो होनोब्ला सोरबानि बुंनायाव सोरबा बुङिनि माबायाव आङो मोनजागोन मोनलोङा बे आं मावनानै जाखानांगोन सोरबा मावनानै दांनानै आंनो होफैया आंनो मावनांखागोनखा आं रावनिबो फैसाजों उदां उदां जानानै बेरायाखै खिन्थु आंखौ हले मालायनि फैसाजों जादों होननाय बाथ्राखौहाय दालाबो फाननानै जाग्रायावथ' दानि लिस्टआव दालाबोखा दा भिडिअखौथ' नोंथांमोना नुलांखाबाय आरो आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायनो गोसो जायो आरोखि ना जों बयबो मेगन सालायनो नाङा आरोखि ना अनलायनानै थानांगौ बिदि जाथारै माबाफोरखौहाय ससियेल मिडियाखौ बेयावहाय आरोखि ना गावजों गाव भाइरेल खालामलायनो नाङा आरोखि ना अनलायनानै बिदिनो मिलायलायनानै थानांगौ बिदि ससियेल मिडिया भाइरेल खालामनानै न'खरफ्राव दावराव दावसि जायो आरोखि ना बेनि थाखायनो बेफोरबायदि खालामनाया थिग नङा मोनसे भिडिअखौ होयोबा आरोखि ना फट'खौ मालायनि फट'खौ होयोबा एसे सानै हयै होनाया मोजां आरोखि ना दा सानु खेमफ्राया गोबां दुखु मोननायजों फोरमायो आरोखि ना बेबायदि खालामलायनो नाङा माने सासे हिन्जावनि लाइफआ सेस जायो आरोखि ना सिगां थांखानाय घटना आरो बेखौ बुरखांनानै होनानै बांसिन अर सुनानै होनाय जायो आरोखि संसाराव दा आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुलांखाबाय दा उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन दे लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों बाय बाय